आंनो तांगिया सयतमा तांलायनाय माने बोखाव रय मानानाय सामु तांगानि क्षेत्रे समाज हावानि क्षेत्रे गपा हावानि क्षेत्रे बनसुं खाबाय वार्कशॉप मानानाय दिनैनि सालाव जोंनि सेंट्रल बाबुगुरि आइटिनि हदानि हयते छात्र स्टुडेन्ट एसोसिएशन मथा खाजाक बरंनि दिनै सफैजाक बरं दिनै मथा खामानि बिसिंथै दिनै यावबो मायानि जे फरायनाय जिग्रग्न दिनै कमिटि खामानि बोरै बुंनो सागलायजानाय बोरैबो आइ सागलाय पाइजावहा ता गरनो बोखाबाय यागबाय खोबबाय हमानि सामु तांगानि क्षेत्रे बरनो दिनै समाय तांरजानाय गे तांरनि क्षेत्रे आं समाजनि क्षेत्रे कहाँ के सामु तांग थांनाय हाया तांनिया कहाँ नु तांनाय जे बेरजाक मानि सामुनो कहाँ के तिसाइट लांनाय आं समाजनि क्षेत्रे सामु कहाँ के बेरजाक मानो कहाँ के तांग थांनाय हाया तांग थांया आं समाजनि क्षेत्रे कहाँ के सामु बेरजाक मानो तांनाय खावारि तांनाय याग बेखौबाय तांनाय कख्रबनानाय सिनि समाजनो सारनाय जय बाबा बरिया